हाय गाइस आं दिदोम ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय गामाखालिनि बायदिनो। बे ब्लगानो जाहैबाय नैबे जाहैबाय जों गामिनि फुख्रि आरोखि। जों गोदो उन्दै समाव बे फुख्रियावनो दुगैनो सोलोंनानै दा रोंनानै दं आरो जों बोरायनानैब्लाबो बे फुख्रियावनो जों सोलोंजेननायमोन आरो बे guys man. Hi guys, my Didam Blog YouTube channel পৰা সবকে মই স্বাগতম জনালো। আজি মই আপোনালোকক দেখাব বিচাৰিছো আমি সৰু কালত সেইটো পুখুৰীতে আমি সাঁতুৰিব জানা হৈছে। এইটো হ'ল আমাৰ গাঁৱৰ পুখুৰী আৰু কি এজন ব্যক্তি ঘৰৰ আৰু কি কিন্তু দুটা পুখুৰী আছে। আমি সৰু সময়তে এই আমি সাঁতুৰিব জানা হৈছোঁ আৰু কি এইটো মেমৰি থাকক বুলি আজি মই সেইটো পুখুৰীত আহি গ'লোঁ। শেষলৈকে চাই যাব ৰাইজসকল। आङो बे जायगायाव गोदो माने जोबोद दुगैबाय उन्दै समावबो। बे फुख्रियावनो जिराद दुगैयोमोन आरो जों गोदो जोबजासिम नायलांगोन आरो मिजिंथिनाय थाबाय। जों दुगैग्राया बेनोमोन मेगन गोजा गोजा जागुलायोमोन आरो जों दुगैग्राया। गोदान रोंथारबासो दाबो फुख्रिखौ बा साफा दोननो बेयावबो गोदो जों दुगैग्रा फुख्रिया बेनोथार आरो स्कुलाव गोदो जों जन्म गैयिनिफ्रायनो फुरानाखामोनलै ने बेयाव मोनसे जाखांदों मिथिबायना नैबेखिनियाव माबा दंफां फांसे दंमोन बेखिनियाव ने बेयाव मा बिफां मोनलायो बिदि बिफां फांसेबो दंमोन आरो बेयाव हरावनो मानसि बुथारनानै बेयाव गारफैना दोनफैदों बेयाव बांगालफ्रा गावसिनिखौनो बे नैबेखिनियावमोन आरो नैबेखिनियाव औ बिदि आरो बिराद गुवारखालै फुख्रिया। दानि गथ'फ्राथ' गैला सानस्रिनोबो रोंला दुगैनोबो रोंला। नै दाबायदि समावथाय बारसोम फैजोबखाबाय। जोङो फुङाव खेबसे दुगैबा न'निफ्राय होख्रांफैनांगौ जायो बिमा बिफाया। दंलै बिराद गोथौ बेयाव। आरो मा जाबावदों बेयाव बोसोरसेखालि जोङो सेंग्राफोर आरो बेयाव सेंग्रा फिसा जाबाय जि एम्बु नागिरदों आरो जोङो बिथिं नागिरै फैबाय। बे दैया फोरानजोबनायमोनलै फोरानजोबनाय आरो एम्बुआ बेयावनो जमा गिखाबाय जों आयौ बिदिथ' जिबनाव नुफेराखै एम्बुआ बेयाव जों बिराद बुरजा नुफैबाय। थैनो बुथारलालै होननानै ओंखारबोफिनबाय। बुथारबा जों बोरैबा जागौमोनदां। बिदिबो जाखांबाय बे फुख्रियाव खेबसे जारलासो। बिगाथामनिथ' खम जाया बियो माबायाव गंसेयाव 10 बिगा दं। दैयानो ओंखायनोथ' दै आन्थायानो नैबे ओरै बरगसाय बे आइथुआसि जाबाय एसे गोलाव जाबाय। बेबायदिमोन आरो जेनेबा फुख्रि नांगौलै